नायग्रा आदैनि सुनायखौ मोजां मोननानै आं हायाब्लाबो आं बेनो साहा लोंनो थाखाय 200 थाखा होलांगोन आरो आङो बे बावैसोनि गेजेराव आङो मोनसे गित दिरुनदों बे गितखौ सुनो थाखाय आं बे आदैखौ लांफैगोन बेनिखायनो दिनै आदैनो आंनि आखाइजोंनो आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बिश्वनाथ हालामनि सिङाव थानाय ओरैबायदि सिफुं न'टआव सुनो गोरों आं दिनै नागिरनानै मोनदों जोङो दिनै मोनसे प्रग्रामाव फैदोंमोन जाय प्रग्रामाव फैनायाव बे बिथाङा जोंना आदैया ओरैबायदि मोनसे सिफुं सुनायखौ आङो नोजोर गोलैदों आरो ओरैबायदि न'टआव सिफुं सुनो रोङो अब्ला आं इन्स्ट्रक्सन बुंदों नोंथांमोना नायलांबाय था आंनि चेनेल नायग्रा साफ्रोमखौबो आङो मोनसे खावलायनाय जाय बिथाङा सिफुं सुगोन नोंथांमोना ओरैबायदि मोनसे मोजां मोनगोन नामानो जादों समेस्वर बसुमतारी आरो बिनि मेन गामियानो जाहैदों बिलोगुरि बेनिखायनो जोंना आदैया ससेबाबो सुनानै होगोन अब्ला खोनासं